खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुआ राजखान्थि हान्जानि गोजानाव थानाया मोजां होनना प्रहलाद ब्रह्म बिथांखौ बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। बिपिएफ राजखान्थि दोलोनि बोसोरारि जथुमाखौ मैया कक्राझार आरो दिनै चिरांनि बेंटलाव खुंनो थांखि लानाय जादों आरो बेनिनो आर'नाइ कमप्लेक्सआव बिपिएफ राजखान्थि दोलोनि बोसोरसालिया जथुमाया जानानै थांबाय आरो बे हाबाफारियाव बाहागो लानानै प्रहलाद ब्रह्म बिथाङा एबसुआ राजखान्थि हान्जानि गोजानाव थानाया मोजां होनना बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। दिसपुराव मन्त्रि पीयूष हाजरिका बिथाङा खौरांगिरि मेल लादों। 21 अक्ट' एबा गाबोन आक्रासुवा कमतापुर रायजोनि थाखाय 12 घन्टा आसाम बन्द फोसावदोंमोन आरो बे फोसावनायखौ बोखांना लाफिननो थाखाय मन्त्रि पीयूष हाजरिकाया खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिनायखौ नुनो मोननाय जादों। पद्मश्री बिमल रय अपेन इन्टारनेशनेल केरेट चेम्पियनशिप 2025 आव बाक्सा जिल्लानि गेलेगिरिफोरा देरहासार जानायखौ मिथिनो मोननाय जादों। सोनाब बंग रायजोनि खुदिराम अनुशीलन केन्द्र कलकातायाव खुंजानाय बे गेलेनाय बादायलायनायाव बाक्सा डिस्ट्रिक्ट केरेट एस'सिएशन आसामनिफ्राय जानानै बर'नि आगोमा फिसाफोर फारियै रातुल बर', नन्दिता बर', देंखोस्रि बर', दानसोरां बर' आरो रबिता स्वर्गियारिया गावसोरनि गोख्रों गेलेनायजों सनानि मेडेलखौ देरहानो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। बर'फोरनि जौगानायनि गोख्रैथिया गोबां दावगानो दङ होननानै खनीन्द्र बसुमतारी बिथांखौ बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। हादोरारि आरो हादोर गेजेरारि थाखोनि सोलोंथाइनि थासारिखौ नायोब्ला बिसोरनि जौगानाय आरो रांखान्थि थासारिखौ नायोब्ला बर'फोरनि जौगानायनि गोख्रैथिया गोबां दावगानो दङ। मैया कक्राझार जिल्ला एबसुनि बेन्दोङाव थानाय सालाकाथि दख'रा एबसुनि खुंगा 15थि बोसोरसालिया जथुमायाव बाहागो लानानै बे बाथ्राजों लोगोसे माखासे बाथ्राफोरखौ मिथिहोदों एबसुनि गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारी बिथाङा। बाक्सानि 73थि सुबुनखाता माघ मेला आरो 13थि भारत भुटान गोरोबथा मेलायाव बाहागो लानो मोननानै गोजोननाय फोरमायथिदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। बिटिआरआ भुटाननि दरखं आरो आं फोथायनाय दंदि थांनाय 4 बोसोरनि बायदि बिटिआरआ इयुनाव दरनै हादोरनि गेजेराव गोजाम लोगोआरि सोमोन्दोखौ गोख्रों खालामनायाव गोनांथार बिफाव लाखिगोन होनना प्रमद बर' बिथाङा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर सैफ आली खानखौ गाग्लोबनाय जाथायाव हमजानाय दायनिगिरि बिजय दासआ गावनि दायखौ सिमान लानायखौ मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिजय दासआ गंसे रेस्टुरेन्टनि वेटार आरो मुम्बाइ पुलिसआ रोखा खालामदों दि बिजय दासजों लोगोसे महम्मद इलियास आरो गोबां सुबुंफोरनि मुंफोरा सोराङाव फैनायखौ मिथिनो मोननाय जादों। बदलपुर बर' गुदि फरायसालिखौ सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों बेखेवबाय। धेमाजि जिल्ला जनाइनि रामधन दिखारि गामि पन्चायतनि बदलपुर बर' गुदि फरायसालिया दैबानाजों खनले खुरखानानै गुबुन गुबुन जायगायाव जायगा लानानै फरायसा फरायसुलिफोरखौ फोरोंबाय थानांदोंमोन। लालि दैमानि खुरखानायाव बदलपुर बर' गुदि फरायसालिखौ दाबथाम जायगा सोलाय फोरोंबाय थादोंमोन। गाहाय फोरोंगिरि बिग्राय खुंगुर बसुमतारीया बुंथिनाय बायदिब्ला गावनि हायावनो फरायसालिखौ सरखारि हरनाय बायदि लुफुंना लाबाय। लोगोसे 18 जानुवारियाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै बदलपुर बर' गुदि फरायसालिखौ रायजो राजाफोरनि हेफाजाबजों बेखेवनानै होयो बिथाङा। 4थि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 44थि बोसोरसालिया जथुमाखौ 18 आरो 19 जानुवारि 2025 खालाराव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाम्बारि बिल गामि गेलेग्रा फोथाराव खुंफुंगासिनो दङ। दख'रा एबसुनि आफादगिरि लहित चन्द्र ब्रह्मआ मासि लानानै दैदेननाय गेवलां मेलखौ बेखेवनानै होदों। कक्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खाम्फा बसुमतारी बिथाङा गेवलां मेलाव हांख्रायनाय लेखायै गाहाय आलासि महरै बाहागो लादों। दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि मुस्रि अबिद नार्जारि बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बिथाङा बर' हारियाव सोलोंथाइनि थासारि, समाजारि थासारि आरो बिटिआर गोरोबथानि दफा मावफुंनायनि सायाव गुवारै बिबुंथि लाखिनानै थांनाय 14 जानुवारि खालाराव
गहपुरनि बुद्धिराम बसुमतारिया एबसुखौ राजखान्थिनिफ्राय उदां जानांगौ होननानै मुं सुनायनि सायाव गोख्रों रावजों सोंखारिनानै पिटिसिएनि उदायासल बिनाय, बर'फोरनि ह'मलेण्ड बिनाय आरो एबसुनि बड'लेण्ड बिनाया गासिबो राजखान्थिजोंनो सोमोन्दो गोनांजोब होननानै बर' हारिनि बांसिन जेंनायानो राजखान्थिजों सोमोन्दो गोनांजोब आरो बेखायनो एबसुआ संबिजित बायदियै राजखान्थियाव आखाइ होनानै खामानि मावनायखौ बुद्धिराम बसुमतारिया खर' सानांगौनि गोनांथि गैया होननानै एबसुनि सोंखारिनायनिफ्राय गोजानाव थानांगौ होननानै बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। हाबाफारियाव लोगोसे जर'खा आलासि महरै बाहागो लादोंमोन बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा उखिल मुसाहारि बिथाङा। बेसेन नाङै मेगननि फाहामथाय बादा खुंफुंदों सुबुंफोरनि मुलाम्फानि थाखाय उदालगुरि लायन्स क्लाबनि नाजानायाव आरो मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा बिटिआर आरो 42 नं उदालगुरि बियाबनि एमएलए श्री गबिन्द चन्द्र बसुमतारिनि जुनिया हेफाजाबजों बेसेन नाङै मेगन फाहामथाय बादा खुंनायखौ मिथिनो मोननाय जादों। गुबुन गुबुन मेगननि जेंनाफोरखौ आनजाद नायनायजों लोगोसे मुलि ससमा आरो बेसेन नाङै सार्जारिनि सुबिदाजों गरिबारि सक सनाय ओनसोलारि एबसुनि मावख'नि खाथियाव खुंफुंनाय जादों। खौरां बिबुंथियाव बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारि बिथां लोगोसे लायन क्लाबनि दैदेनगिरिफोरा माखासे बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। आसामनि डिजिपि जिपि सिंहखौ सिआरपिएफनि डाइरेक्टर जेनेरेल महरै थिसनबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। फैगौ फेब्रुवारि दाननि 1, 2 आरो 3 अक्ट'आव ब्रैथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबो 2025खौ गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्स क'क्राझार बिटिआरआव खुंफुंनो थाग थियारि खालामनाय जाबाय। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय सावताल हारिनि जक्रा गामिनि रमान केथ'लिक गिर्जायाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा नायगिदिंफैनायखौ नुनो मोननाय जादों। थांनाय 15 जानुवारि बुधबार खालि सोरबा दुथाङा स्रोतै सावना गालांनाय 75 बोसोरनि रमान केथ'लिक गिर्जा थिलिखौ बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ नायदिंफैदों आरो जाथायनि सायाव सुलाद लाफैनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि उदालगुरिनि जाग्रा सेनेट टेरेसा केथलिक गिर्जा न'खौ सावग्रा लोब्बा गोनां दुथां सुबुंखौ उदालगुरि जिल्ला पुलिस बिफाना हमनो हानायखौ मिथिनो मोनदों। हमनो हानाय सुबुंखौ बुकुल मुर्मु होननानै सिनायथिनाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाबा लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अननानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।